नै लोगोफोर जोंहा बियादै फिसाजोआनो गोमानानै दोङो मैया 12टानिफ्रायनो बैसागो मोसानो थांदो होननानै सानबाय। खुलुमबाय लोगोफोर, आंनि रासनि दैमारि चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायनाय थाबावबाय। दिनै जोङो बुहुद गोजानाव लामा हान्थिनो नागिरदों। मानो होनोब्ला जोंहा बियादै फिसाजो बिमायं फिसाजोआ माने मैया 12टानिफ्रायनो गोमानानै दोङो। जोङो हरनि 12टायाव थांनानै थानायावबो दरखास्त होना फैबाय आरो फट' सट' होबाय जोङो नागिरनो थाखाय। ओमफ्राय लकेसन नागिरनायाव मैया मोनायावलाय 12टायाव माने मायाव ओंखारदोंमोन, जख्ला बान्दायाव ओंखारदोंमोन आरोना लकेसना। बिनि उनाव दहाय फुङाव आं खेबसे थानायाव फन खालामबावबायथ' बुंदो जे तिनिसुकिया मा जायगा होनदों, दुमदुमा, तिनिसुकिया दुमदुमा थानानि खाथि खालायावनो ओंखारदो लकेसना होनना बुंदो आरोना। जोंहा फिसाजोनि जाय मबाइला लांदो बे मबाइलखौ बियो मा होनगोन, रिंबाय थायो रिसिभ खालामा बियो। दिनैसो फुङाव माने रिसिभ खालामबाय आरोना। रिसिभ खालामना जोङो तिनिसुकिया दुमदुमा तिनिसुकिया काकु पथाराव मोनफैबाय होननानै बुंदो। सेंग्रा गोसथोनाया लांदो जाहैबाय माने। ओमफ्राय फार्स्ट आं दहाय फुङाव फन खालामनायाव सेंग्रायानो हमग्रोदो, बिनि उनाव आरो खेबसे खालामनायाव सिख्लाया हमबाय, जाहा फिसाजोआ हमबाय आरोना। जाहा जिहेतु जाहानि न' खाथिनि बिमायं फिसाजोआ। बेनिफ्राय जोङो मैयायो 12टायाव गोमानायखौ बिमाया मिथियाखैमोन, बैसागो मोसानोसो थांदो सानदोंमोन। ओमफ्राय जेब्ला 5टा 6टासोआव बैसागो मोसानाय पार्टिफ्रा जोंनि गामिनि पार्टिया मोनफैबाय नालाय गावसानियाव, ओमफ्राय जोंहानि फिसाजोआलाय बहा थाखो होनबाय। ओमफ्राय जोंजों थाङाखै, जों नुवाखै होनबाय नालाय। होमबासो जोङो फन खालामबा बियो रिसिभ खालामाखै। बार खालामदो जोङो, 10 बारसो रिसिभ खालामाखै। आरो दसेनि उनावनो 10 बारसो फन खालामखांनायनि उनाव बियो सुइस अफ खालामना लाबाय। बेयाव जोङो होमबासो ब्रेनाव हाबबाय आरोना, जोंहा माथायाव नांबाय। होमबासो खोथाया बोरैबा जाबायदां, बहाबा खारबायदां, सोरजोंबा दोनखारबायदां, बिदि होमबासो पात्ता लाबाय। होमबासो टेनसन जाबाय जोंना, मोसानायाबा बहा। बिनि उनाव जोङो सानबानो बिथिं न'फोराव खान्दानफोरनियाव फन खालामबाय, जेरावबो गैया, जेरावबो थाङाखै। बेनिफ्राय जोङो थानायाव थांबाय लास्टाव हराव, जेरावबो सानस'ना मोनिनि। बिनि उनाव थानानिफ्राय मिथिबाय जे थानायाबो फन खालामबाय आरो लकेसन नायबाय। लकेसन नायनायाव ओंखारबाय जे जख्ला बान्दा ओंखारबाय नालाय। जोङो बोरैबाबा जाबाय, मा मानसिया लांखो, जोंथ' सेंग्राखौबो नुवाखै, सेंग्रानि न'बो नुवाखै, टाइटेलाबो गगै टाइटेलनो। ओमफ्राय दा जों बेखौ खबर मोनबाय नालाय, काकु पथार तिनिसुकियायाव मोनहैबाय मानसिफोरा सेंग्रानि न'आव। दा जोङो थांगासिनो दोङो, जेरै हायो लाबोनो नाजागोन। सिख्लाया दहाय फनाव बुंदो जे आं थांलिया न'आव, मानो फैनो नागिरदों नोंसोरलाय, फैनांला, ओरैनोसो फैगारनाय जागोन होनदो आरो। अब्लाबो बे बादा होबाबो जानाय नङा, बिमा बिफायाथ' अबस्था गैया, गाबै थांथारगोन जोङो, दासो मोजां होननानै लांदो। इयुनावबा मा जागोन मा बेगोन बेखौ जों रायजोफोर लानानै लिरखानानै लायाबा जानाय नङा। बिसोर जुदि गारनो हाथारलाबा जोङो माने बिसोरखो होलायनायानो जासिगोन। खिन्थु बिसोरनि न' आरो सेंग्रा बिसोरखो नायगोन आरो बिसोरनि रायजो राजाखौ लानानै जोङो बिसोरखो इयुननि थाखाय जोङो मोनसे गोरा मोनसे खानानैसो माने फैनांसिगोन आरो मोनसे दन्दनिफोर। उनावथ' गारलायबायनाय दानि जुगाव बिराद बेबायदिनो मोजां होननानै फनाव लिंहरनानै लांसिगोन। लांखांनानै उनाव फाथैलाय बिसिनाय, बुदलायनाय, खारलायलायनाय बिदियाथ' जाखायो। बिनिखायनो जों दा थांनो ओंखारगासिनो दोङो। न'आवथ' बिमा बिफा आरो फंबाय साथामल'सो दोङो, रावबोआनो गैखाया। अब्लाबो साथामबो थांनो ओंखारबाय। दा अमा दोङो, मोसौ दोङो, न'खौबो नायनो गोनां खोथा दङ। अब्लाबो न' खाथिनि मानसिफोरखौ नायनो थाखाय रेडि दोनखाजोब्बाय। जों दा थांनो ओंखारबाय, गारि मोनफैबानो थांसिगोन। जोङो थानायावबो खेबसे हाबनानैसो थांबावनोसै होननानै जोङो फन हरखाबाय थानायावबो। लोगोफोर बिदिब्ला बयबो नायलांबाय थादो। नै लोगोफोर थांनो ओंखारथारबाय जोङो, बयबो रेडि जाजोब्बाय। सिख्लानि बिफा, ओमफ्राय गारि मोनफैबाय हनै, थांसिगोन बयबो। भटआ शुक्रबार।
19 तारिख भदा शुक्रबारै अजितबो थांगोन सुनिलबो थांगोन दखरबो थांगोन नामा बाबु যাব চাৰিদুৱাৰৰ আমাৰ ৰাস্তা এনেকুৱা বেয়া কালি আমি ইয়াতে ধৰ্ণা কৰিছিলো এনেকুৱা বেয়া ৰাস্তা কেনেকুৱা উঠিম ইয়াত ফাঁচি যাব ইমান পিছলা আজি বৰষুণ অলপ দিছিলে অলপ আকৌ বেয়া হৈ গ'ল বোকা উল্টা বহিব নোৱাৰো মই সিধা তিনিচুকীয়া ক'ত যাম আমি তিনিচুকীয়া কাকু পথাৰলৈ আমি যাবলৈ ওলাই আছো আমাৰ ছোৱালী কালি 12টাত হেৰাইছিল না তিনিচুকীয়া পথাৰ পালে বোলে কাকু পথাৰ ৰাতি 12টা বাজি আমি থানালৈ গৈ আজি গটাই ৰাতি শুবই পোৱা নাই ইফালে ইফালে হৈ আছো আমি বাৰীপাৰা আহি পালো এতিয়া গাড়ীটো মোবাইল চেঞ্জ কৰি ল'ব নতুন মোবাইল নহ'লে গৰম হৈ যাব ন মোবাইল চেঞ্জ কৰিলে মজাকৈ पेटला पेटला नै जोंना पार्टिफ्रा लोगोफोर जोङो बरगां मोनबाय बरगां मोननानै जोङो फैनानै परथा बयबो जानानै लाबाय परथा गांनै गांनै गहपुर मोनबा ओंखाम जागोन बा लखिमपुर ओंखाम जागोन होनबाय परथा जाग्रोनानै लाबाय सानाबो हाबां हाबां जाथारबाय 4:30 माला मोनहैगोन भिडिअ'आबो आंना गोलावथार जाथारसिगोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो फोजोबथ'नोसै बिनिफ्राय आरो खालामलांबाय थानोसै आं गाबोन फिन भिडिअ'खौ नेनानै थादोलाय लोगोफोर बाय बाय